बिसोर आंहा बोरमाखौ ओमफ्राय नोंहालाय माथो खालामगासिनो अ मोस्रोमा बे साननैसोआ सोरजों रायज्लायबाय दङ मिनिनो ओमफ्राय आंखौ नुबाथाय लोगो लोगोनो फनखौ दानना होयो सोरजों रायज्लायमारो बेलाय ना सोरबा रं नाम्बारफोरसो नांबाय बायबायलै आंखौसो माथो बेसेबा रायखायोमोन फोजोंसारजों रायज्लायबाय थानायखौ नुबाथाय दा गावगायाबो माथो मिनि रायज्लायबाय थाग्रा जादों बे साननैसोआ सेंग्राजोंसो रायज्लायो ना सिख्लाजोंसो रायज्लायोथाय मिथिला दे आरो बा दिनैसो शान्ति जासिगोन दे आङो दिनैनिफ्रायसो रावजोंबो बखिजानो मोनला आङो नङाबाथ' बा खम रायजाखायोमोन हिनजावजोंबो आइजोंबो गायदेथ' गायदेयानो देनाय ओइ आसोल नोंनोलाय माथो रावबो धार होआखै होननानै बुंदोंमोनलै ओमफ्राय हरखाबनो अबाव मोनब्रबखोलै एसेबां 15,000 मानि फैसा मानो नांगौ नोंनोलाय नोङो बेफोरखौ जेबो थाल लानाङा दे बियोसो खिन्थालाया आरो मानो खिन्थादो बेफोर बाथ्राया जाबाय सिक्रेट बाथ्रा वा इसिबां गाजाखा खिन्थालाया आरो ओइ गेग्गां बाराद्राय सोंलु सोंला खालामबाय थानाङा मिन्थिबायना नङाबा फैसाखौबो होजानाय नङालै मा होनना बुंदों नोङो आंबो नायनो देनाय नोङो फैसाखौ बोरै होआ आंखौ सारि गानबा खम समायना नुखागोन ना वाव आंनि जानखौ फन खालामनि र' गाबोनो फैसिगोन होननानै सारिखौ आङो एबार फुजा नायनो रावखौबो लोगो लाखाया आङो लोगो नांखायाबो आंनि जानजोंसो फुजा नायहैगोन फाइनेलि फुजाया सफैथारसिगोन माथो आङो आंनि जानखौ नुथारसिगोन मोखां नायलायनानै रायज्लायनो लुबैयो नाथाय आंनिया जाननिया स्क्रिन टाच मबाइलानो गाज्रि जादों फिसा मबाइलसो बिनिया दा बेनिखायनो भिडिअ कल खालामनो सानबाबो मोना आरो हेलौ জান ওই মুই মোর ফ্লিপকার্টত जो এই কিবা শাড়ীটো অৰ্ডাৰ দিছিলে সেইটো খালি আহিব আৰু জান দুয়ো একেলগে পূজা চাবা পাম আৰু আমি জমানে